हेलौ खुलुमबाय बिलिफां मोसाहारि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनिफ्राय सिमेन्ट दैमायाव पिकनिक जाहैनाय। बे पिकनिक जाहैनायनि सोमोन्दै मोनसे भिडिअ लानानै फैनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। थुदो बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। जों बे पिकनिकआव फैदों डिब्रुगड़ इउनिभार्सिटी बर' स्टुडेन्ट इउनियननि जानानै। दायो जोङो फैयै फैनानै बगिबिल दालांखौ मोनफैबाय। जाय बिथांमोना बगिबिल दालांखौ नुवाखै नायनो लादो। दालाङा जोबोद गोलाव आरो जोबोद मोजां। साबानायनि जारौ सिख्ला मेगन बेस्रां नोङो जानजि सेरे गादै मद' खानाय रुंबां नोङो नोंखौ लोगो मोनजेन्ना नोंजों खोथा रायज्लायना नोंखौ लोगो मोनजेन्ना नोंजों खोथा रायज्लायना गोसोआ जाबाय फागोला नोंखौ खावनाब्लाबो लांथारगोन आं अनजालि सना नोंखौ सेनाब्लाबो लांथारगोन आं अनसुलि सना। दै साबानायनि जारौ सिख्ला मेगन बेस्रां नोङो जानजि सेरे गादै मद' खानाय रुंबां नोङो। दायो जोङो सिमेन्ट दैमाखौ मोनफैबाय आरो गारिनिफ्राय ओंखारग्रोमना जोङो जुनियर सिनियर मेमजों लोगोसे ग्रुप फटक लाबाय। थुदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोनहा। ओइ मैथा ओरै फैना आंखौ सानस्रिनो फोरोंफै। आंखौ बारा मैथा होनबाय थाना दै। दानो अन्थाइखौ खनना बेंटल तुमलायनाय बिखाखौ हरगोन आं। नै नोंखौ गिखाया आङो। फैना आंखौ सानस्रिनो फोरोंफै। गब'खौ सानसे गब'गोन गथ' दैया गोथौथार सानस्रिनो हागोरा। जों दायो संनाय खावनायखौ जागायबाय। जोंहा जुनियर फंबायमोनहा हनै अमा बेदर संगासिनो दं। बिराद गोथाव संखायो बिसोरो। सानफुं, इन्जा, फैलाव, बेनिफ्राय रनसाय बिसोर संबाथाय हिट जाखायो आरोना। टेस्टि संनो गोरों बिसोरो। रुमावबो संबाय थाखायो बिसोरनो। गोदाव
Dia aja dunia kan ayo itu hai itu lah yang siapa? Siapa? Siapa ini? Memang Wah, bidora. nice. Isi surat apa itu? Ayo ayo. Orang kangen lah. Mana? Satu. Dia udah randa bang. दायो जों ओंखाम जाबाय जोंनि ओंख्रिया जेरै बेदर हिसाबै जेरै अमा बेदर ना दं आरो मोननै बेनिफ्रायथ' बायदि बायदि दं आरो जोङो दायो नै जागासिनो दं मेमाबो जागासिनो हनै मेमजों लोगोसे सासे फैफादों सिमोन सापरिनिनो बेबो जागासिनो दं लोगोसे जुनियरफोर जादों आरो ड्राइभार ओमफ्राय आं जाथ'वाखै आरो आङो भिडिअ खालामगासिनो नालाय ओमफ्राय निहोराबो रानना होदों ना रानदों निहोरा नोंथांमोनहाबो मालाबा फै बेहाय पिकनिक जाफै बिराद मोजां नाङो आरो गोसोखौ ओरैजाय हाजो थाबाय ओरै दैयाबो बिराद मोजां गोग्गो गुसु मा बुंनो आरो जायगाफोरखौ नायनानै लादो एसे जों दायो जाखांनानै दसे मोसाबाय पिकनिकनि नामै जाबाबो जायाबाबो दायो जोङो दसे मोसाखांना बेफोरखौ सुना लाबाय आरोना जों गारियाव गासिबो गाखोजोब्बाय दायो मोनाबायबो थेवबाबो दसे माने लामायाव जोङो मोसाबोबावबाय आरो